Nengnya segidir. Nengnya segidir. Anne gidir nungalai nengnya segidir. Anne gidir nunga nengnya segidir. Anne gidir nunga dena. Ha माथो रुंबां आरो रंपिसो हा मानिथो दावराव जागासिनो दं माथो दावलासो हा बहा थांनो नागिरदों नोंलाय बहा थांनो माने बेसर थलियाव मोसौ नायनो फैदों मानसिफोरा मोसौखौनो दोनदालोथारला सानफ्रोमबो जाबाय थासै हा नोंसोर सानैयालाय स्कुल थांनो ओंखारनाया मानिथो दावराव जागासिनो दं मानि दावराव माने जोंहा आइया रुटिखौ बिनोसो गोदोर हरदों आंनिखौ जा फिसा हरथारदोंना सोलायनायबाबो बे सोलाय जाया नङालै नङा बिनिखौसो जा गिदिर हरथारदों आंनिखौसो जा फिसा हरदों आइया Nengnya gidir मालानिखौसो गिदिर होननानै बुंदों नङालै बिनानो गिदिरथार बिनासो गिदिर नङालै बिनानो गिदिरथार नोंनासो गिदिर सिरता सानैबो नोंसोरो बेबायदि रुटि गिदिर फिसानि नांलायबाय थाबानो जागोन नामा स्कुलाव थांनाय समानो बारलांसिगोन माथो हर आं सानैनिखौबो समान खालामना होनि बेखौनो दावराव खालामबाय थायो नैथिं एसे गिदिर जानानै दं समान खालामनो थाखाय आं जाना होनि र' एबार माथो इथिं गिदिर जालायलांबाय बेखौबो जानानै समान खालामनोसै माथो एबार इथिं गिदिर जालायलांबाय जानानै समान खालामनोसै र' एबारसो माथो समान जाबाय नो लादो आं समान खालामना होबाय आरो सानैबो गिदिर फिसा होननानै दावराव खालामनाङा थां माबार स्कुलाव दा माबायदि मोनखोलाय बेटिफोर दावलानि बोरदिखा हागोन नोंसोरो उदै बुंखालायबायलाय दिनै फुंनि आदारखौ जायाबाबो जासिगोन